दाखालि आङो बुंदोंमोन सिखोना जाहार हाग्राखौहाय एवस्रांहोनाया सोरनिबा आखाइ दं होननानै। दा नुबाय, दा खोनाबाय सोरनि आखाइमोन बियो। কি কথা কইছে আপনি এতে আই জঙ্গল থাই আমার জঙ্গল ধ্বংস করে মারি আছে কি করে আছেন আমার ফেরেঙ্গা সারক মামা কান দিলে ওই কাক কথা কইছ ফেরেঙ্গা সারক लगाय दिम आरो गासैबो जोंनि बर' हारिनि आदै मादै बिदा फंबाय आं खावलायहरो आंनि नैबे फिसा आवाजजों बा नैबे आंनि फिसा चेनेलजोंहाय सिखोना जाहारनि हाग्राखौ हादान सिफाया आरो हाग्राफोरखौहाय बा बिफांफोरखौ दानफाया एवस्राङा। जोङो जोंनि सम्पतिखौहाय सिखोना जाहार हाग्राखौ जोङो थिनानै जोङो दोननो हायो। आरो जाय बिथांमोनाहाय आंनि चेनेलावहाय गोदान बै बिथांमोना जाहाथे साबस्क्राइब आरो शेयार खालामना गालाङो बेखौ आं आसा खालामो। गासैखौबो वेलकाम। दा नुबायानो, दा खोनाबायानो फेरेंगानि नाम लानाय बा इउपिपिएलनि दैदेनगिरि जाखिनि फरेस्ट बिफाननि मन्थ्रि, दा बे बिथांनि नामखौहाय लानाय, दा लाजिनो रोङासै। दा बै जायखिनि हादान सिफायग्रा खुद गावसोरनो गाव साननानै नाय, बेयो जोंनि मोनसे बर'नि बिर जोहोलावनि नेरसोन होनना बुजिनानै ला। कनफिउस जागासिनो दं थारमाने आं माने बिटिआरआव दंना बड'लेण्डआव दंना ना बले बिहारावसो नामा जोङो। आरो जे हादान सिफायबाल' जे हा मोननांगौ बे नङाना, हादान सिफायबानो हा मोनो बेथ' नङा। जोंनोहाय आखाइ आथिं हरदों, आसि हरदों, मेगन हरदों, खुगा हरदों। दा बेफोरखौहाय जों खस्थ' खालामनानै खामाय, रां रुफा आरजि, दोहोन सम्पति आरजि ना बिदि साननाय मोनसेबो गैया। ओरैनो एसे खस्थ' खालामबानो गोबां दोहोन सम्पति मोननो लुबैयो नामा जोंनि बर'नि खर'आवहाय? जोंनि जे मोनसे नेरसोन दङ बेखौ जोङो थिनानै लाखिनो जों रोङा नामा? जों बेखौ जथन' खालामनानै लानो जों रोङा नामा? जोंनो खुद साननानै नाय, जों पाब्लिकफ्रानो खुद साननानै नाय जे जों माबायदि आखलनि। जोंनि इण्डियानि मानगोनां एमपि सार मदियानो बेखौहाय फोसावना होखाबाय जे सिखोना जोहोलाव इन्टारनेसनेल पार्क होननानै। दा बेफोरबादि फोसावना होखासेयावबो जुदि हादान सिफायनांगौआ बे बिराद गोरोन्थि। जों पाब्लिकफ्रानो खुद सान बा सिन्था धारा खालाम। जोंनि जायगाखौ बा जोंनि बिथाखौहाय जोङो थि खालामनो नाजा। बाहाय हाग्रा एवस्रांबाय थानाय, बिफां थाखानायखौ बिफां दानफायबाय थानाय बे नङा। बिफांखौ गायनो रोङालासे थाखानाय बिफांखौ जुदि दानफायबाय थायोब्ला मा जागोन? दा सिन्था खालामफ्लाङो, जायगायाव थांनो हाया, जायगायाव थांनानै बुंहैनो हाया। जोंबो सासे गोरलै मानसिसो, ओंखायनो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय जोङो एसे एसे बुंहरनो नाजायो। अब्लाबो जोङो जेबो हाहैया। स' बेनि थाखायनो आङो गासैखौबो बुङो, जाखिनि जोंनि पाब्लिकफोर लकेलिटि बिथांमोनाबो जाहाथे एसे बे सिखोना जाहार हाग्राखौहाय हमथाना लाखियो। आरो जाखिनि हादान सिफायहैदों सिखोना जाहार हाग्रायावहाय बिथांमोनाबो जाहाथे अननानै हादानखौ सिफाया, हाग्राखौ सिफाया, एवस्राङा। बेखौहाय अननानै सिखोना जाहार हाग्राया जेरोखोम दं बे सिखोना जाहार हाग्राखौहाय जाहाथे बिदियैनो थानो होयोब्ला जोंनि थाखायनो बिराद मोजां।